Zimudan kadang video lah deh ya. Kalau lagi खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरो जोङो नै दा लोगोजों आंजों सासे लोगोनिनो हाबा जानो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय बारा गोजान नङा थाबायनानै थांगोन जोङो ओरैजाय दैमाखौसो बारस'बोबाय जों दा थांगासिनो दं आरो नै ओमफ्राय माखासे दंबावो फैद' माखासे दंगासिनो माने नेगासिनो आरो दंगासिनो लोंबाय सरि जालायलासै रायलायनायानो जों दा थांबाय थानायसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अब्ला जोबजासिम नायलांदो फैद' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोरखौ लोगो मोनबाय नै ओमफ्राय जोङो साब्रै जाबाय आरो ओरै सासेया ओरै स्कुल गदों खोमा दासो जों दा थाबायलांबाय थानोसै जि गोजान मोनथारबाय माथो आंलाय बारा फैफेराना जोङो फायना बोराय खबरा दिनैसो लोगो मोनदों मोजां ना मा मा लादों देखायलाय एसे हाबायाव हैनो थाखाय मा दं बेयाव मिथिया मा मा लादोंथाय दखानिया जेराव दिंदिन लाबोदों Zimudan kadang video lah deh ya. Ube, ang renglay. Oh, wala pilay ko. ओंखाम जाबाय माबायदि जादों हाबानि ओंखामा मथि गोथाव मा बेदर जाखो बिलाइथियालाय थायना Bilas ko muna. Meza. Sira li horlay. Tan. Maklay deh.
लायनाङा थांगोन नोंसोरो दा गावबागाव गावस्राजोब्बाय एबार बेलेग बेलेग गामिबा ओमफ्राय जोंना लामाया दिगदार जागोन दा थांनो जि मोनाखाबायहाय माला मोनहैबावगोन जोङो फैद' जोंना लोगोफोर हाबा जाना गथ' मोनलायबावबाय ओमफ्राय जोंहा सिख्लायैनो दं दाबो थांबाय थानोसै जोङो मोनालाय लांबाय फैब्रा ससे जेबो नङा फै ससेल' फै